खुलुमबाय आंनि मुङा थरेना सोरांसि बसुमतारी जिल्ला धेमाजि बिया सिलापथार दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादा जथायै बानजायनाय बाथौ बिबुंसार अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ खननाय बादाय होनाय हाबाफारियाव बिजिरगिरि महरै मासि मोननाय मानगोनां बिजिरगिरि सारमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। आं दा ब्रैथि दिंखनाव राहा बिनाय आरज मेथाइ खननो सिगांदों। मेथाइनि गिबि सिरि मा लानानै मा होनानै मा लानानै मा होनानै फुजिबावगोन आयै सिबिबावगोन फुजिबावगोन आयै सिबिबावगोन आयै अनसुलि बिमा माइनाव आयै अनसुलि बिमा माइनाव जोंखौ नागारनानै जोंखौ नेवसिनानै दा बिरलां आयै दां गोजावला दा बिरलां आयै दां गोजावला आयै अनसुलि बिमा माइनाव आयै अनसुलि बिमा माइनाव माला